Salam. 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 मोनहैथारनोसै मा मोनफैखो 0.6 मोनबाय नै 0.6 ओरै दावखोबानो मोनहैसै आइसक्रिम 0.6 नि दे स्टेप मोनफैबाय नै बावबो बोर लानो हागोन नै बिमा बावखुंग्रिनि बावबो बोर लानो हायो बाव बोर लादो आरो गाखोबावदो मोनफैबावो नै मा होनो बेखौ बरायबाय सिङाव बोर लादो आरो गाखोलांबावदो खुलुमबाय ओरैहाय दं खुलुमबाय ओरैहाय दङ नै बावखुंग्रिफोरनि माखासे समायना पिकचारफोर आरो प्लेन मोनफैनानै एसे डाउन मोनहैफिनो बे जायगायाव आरो नै बेहायबो दंफैयो नै बिमा बावखुंग्रिनि मन्दिर बेनो बिमा बावखुंग्रि खोनानो मोननाय बायदिबा गोदोहाय बिमा बावखुंग्रिया इंराजफोरजों ना ब्रिटिशफोरनि माखासे रौनियाफोरजों दावहा नांनानै मेंग्लिनानै बे खारनो गोनां जादोंमोन आरो धुबुरी साइडनिफ्राय खारबोयै नैबे क'क्राझार एरियानि बावखुंग्रि होननाय हाजोआव खारनानै थाखुमाफैनो गोनां जादोंमोन आरो दा बेबायदिनो बावखुंग्रियाव एरसोनानै थाफैनानै जिउ गोमानांदोंमोन बावखुंग्रि महारानी बावखुंग्रिया बे समनिफ्रायनो दिनैसिमबो जोङो बिमा बावखुंग्रिखौ मान होयो सन्मान होयो आरो हाजार मानसिफ्रा गाखोफैनानै बिमानि बोलो अननायखौ नाजावफैयो आरो नैबावनै मोनसे गोथार दै मोनो बाव हलि वाटार जायखौ होननानै बुङो दै गोथार बे दैजों जोङो बेमार आजारनि थाखाय बाहायोब्ला गाजानोबो हागौ नोंथांमोननाव फोथायनाय दङब्ला ओरैबो दं नै हलि वाटार गोथार दै होनो जायखौ फोथायनाय थायोब्ला बे दैजों नोंथांमोनहा बेमारफोरखौबो सोखानानै लानो हागोन लोगोफोर बिउटिफुल रियेलि बिउटिफुल नाइस if you have missed this year kindly get ready for the next year friends really beautiful nice लोगोफोर नायलांबाय था लास्टसिमाव मा दं बेखायनो सानदों जोङो दिनैहाय लास्ट मोनफैबाय फैदो मेंबाय नामा थाब गाखो दे दसे हां लादोंना दे औ माबा मैसो दंनो मैसो हाग्रायाव जिरायनाङा थाब फै लास्ट पइन्टनि मोनसे सिनारि बियो लोगोफोरनि गाहायथिं एसे देखायनोसै
Halo, दा जोङो दंफैयो लास्ट पइन्टआव मा दङ लास्ट पइन्टआव नायदो ओरैहाय दङ नै बिनानै लानो हागोन गोबां रोखोमनि बोर लोगोफोर ओरैहाय दङ देखायनि मा दं ओरैनिफ्राय गाखोबोयो ओरैनिफ्राय मा दं बिहिर नै लामाखौनो मोना बे सिङाव बावखुंग्रि बिथांजोनि ब्लेसिं लानो थाखाय बिथांमोनहा लाइन जानानै दङ होंगो दोंगो लामायानो गैया नायदो लोगोफोर आरो ओरैहाय दङ रेस्टिं प्लेस जाय बावखुंग्रि बिथांजोआ सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा मोननो थाखाय बे गोजौ हाजोआव खारबोनानै थाफैनो गोनां जादोंमोन मानोना इनाय अनागारि इंराजफोरा बर'नि सुथुरफोरा होसोयै होसोबोनानै बे हाजोसिम होसोबोदों आरो बे सुथुरफोरा बे हाजोआव गाखोफैनो हायाखै आरो बावखुंग्रि बिथांजोआ बे हाजोआव थाखुमानानैनो गावनि जिउखौ रैखा खालामनो हादोंमोन बेनिफ्राय बियो गोबाव समनिफ्राय खस्थ'जों गावनि जिउखौ नागारनो जोबथाहांबोनो गोनां जादों बेनो जाहैबाय बावखुंग्रिनि मोनसे गुवारै मिथिनो गोनां जाथायफोर लोगो नायनि खना खनला मा दङ नायबाय था जोङो खना खना हाबसोगासिनो दं लामायानो गैया माथो फैनो दाबाव लोगोफोर नोंथांमोनाबो बेयाव फैयोब्ला गोबांथार बोर मोननो हागौ नोंथांनाव एसे फोथायनाय दङब्लाबो गोबां दङब्ला गोबां बोर मोननो हागोन लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादोल' लामायानो गैया माथो ओरैहाय धुबुरी डिस्ट्रिक्ट जाहैबाय नै Last point लोगोफोर बेनो गैला Ronjali Bwisagu
सोमखोर महर लाफिनबाय मिथिंगा बिखायाव गोदै देंखो रिंखांफैबाय नायहरहरनो बिफां लाइफांफोराबो सोमखोर महर लाफिनबाय मिथिंगा बिखायाव गोदै देंखो रिंखांफैबाय नै रंजालि बैसागु Ronjali Bwisagu Bwisagu